गाल कलेज नांजाबनाय नङा दालाय जों थायोमोन फुरफुराखौ मिथिया फुरफुरा खानसिनगरा जों बेयाव थायोमोन बिल्डिंआवसो थायोमोन खानसिनगराव जोंहा थायोमोन गोदो आच्छा जोंना बिबैया पुलिस साख्रि मावोमोन नालाय गावब्रा मिथिया नों गेस हाउसनि गावब्रा इनो सालायग्राखौ मिथिया नों नैबे जाहैबाय गेस हाउसनि प्रेसिडेन्ट मासाव 3,500 बेथन जाग्रा मासनि बेथन पाय गेस हाउसनि प्रेसिडेन्ट नामासो एसे डायलग होलांदों र' बाहाय डायलग होगासिनो ना नालै डायलगाथ' होजागौमोनलै र' दा मा होनो नायनोसै राव दै लाबालाय बेयाव मोनसे दै लाबोनोसै औ दै हा नांथ'ला दै लाबोनोसै मारै बेरायनाया बावनो जायगायावनो हा जानो थाङाखै फट' लाखुलायनायलै नै आहासो फंबायजों मानसि सावनानै जा दे दे ओइदिनखालि मयनाय फैदो दा अखा दे थाथ'लायदो दे लामाफ्राव लोगो मोनबा रायलायाबानो दे औ बिदिनो जाबाय होमबा ना आन्दायलायनो नागिरो नङाबा बर'जों बर' रायलायलाया आन्दाय मारबाय नै बेनो गाज्रिया बेनो कारेन्टआबो कारेन्ट मोरा दे बिदिनो जाबाय गेस हाउसनि मालिक बावसो होनदों नामा सालिया मालदार सालदे प्रेसिडेन्ट दाउला गोजा मानसि सिनायो दाउला गोजा सालदे मालदार दंबानो जाबाय दे Dulu dah banget.